जोंना गब्ला सानै फायफादो सुदै दै गब्ला सानैया जाबाय नै Hi guys, नै जों दिनै vlog video खालामनो फैफिनदो माने कभार भिडिअ बानायगोन दिनै नै दैमा जिङाव जोंनिनो बर' लेपार याव गथ' सानै दंफायो ओरैनो बाखि फैनो फैबायानो नै बाय नायलांबाय थानो हागोन मोनसे मोननै क्लिक खोन्थिलांगोन ओरैनो कभार भिडिअ मोनसे बानायनो नागिरदों अके लेट्स डु सी नै ना ओंखारजोब्बाय नोंखौल' बुङाखै जाम्बि गथायखौबो नै गेलेबाय थादो जासिगोन नै सानैया माबा खारथिंबाय थायो फाग्ला बायदि बोरै दे जल्दि ओइ मा सिदो नों आरो फाइनालि मोनसे मा जोबखो जोङो लकेसना सानसे ना नै गुड नेक्स्ट लकेसना नै थाबायबाय आरो बिसोरो आंना इफोर माबा गैयाना उपाय गैया चलो चलता है फाइनालि जोङो नै मोनसे गोदान लकेसनाव फैबाय बिदिनो इ जायगायावनो बाहाय सोलायबाय आरो जों दैमाजों जायो केटेब कुटुबनो नैबे लिसा मस्त बादुलि नै नायबाय आरो नैबेसो खासि नङा जों go location ना मा होनोलै बावगारलांनायजोबो चेन्ज जालायसिगोन र' आं नै बक्सखौ नायदो जोंना मोसाखावरिफोरा थांगासिनो दङ आं नै गाहामसो दंथ'यो नायलांबाय थादो लोगोफोर फाइनालि जों लकेसन मोनफैबाय बेयावनो खालामगोन जोङो जोंनि गामिनि लकेसन जाहैबाय ओरैनो सिम्पोलनो खालामनायदों आरो माबायाव मा होनो बेखौ फेसारि ग्राउन्डआ जोबोर मोजां जाना दं नै ग्राउन्डआ नायलांबाय थादो मा होनो क्या बोलते हो तुम नै नेक्स्ट लकेसनाव फैबाय जोङो दा बाजोब्बाय नामा नोंसोरो फाइनालि लास्ट शट मोनसे दङ पेकआप जासिगोन जोंना लोगोफोर नायलांबाय थादो लास्ट मोनसे शट दंबावो मोनसे मोननै क्लिपखौबो सोना होगोन आङो मानसियानो बोरैबा जालांजोब्बाय नै सान्दुं गोसायाव नै रंगिनाय फिथां जोंहा रंगिनाया हेर'इना माने लाजिदो फै थां इयाव थां लास्ट मोनसे शट दङ
दा जोङो माबायाव गान्धी बारियाव थांनि र' बिसोरनो बाहाय मेथाइ जाहरनि गथ'फोरखौ इसोरनो गथ'फोरनो बाहाय मेथाइ जाहोनि होनदों खोनादों दा थांबाय आरो थाबायलांबाय आरो र' जों फिसारिस बानायदोंमोन ना गथाय दानि ब्लग बानायलांबाय आरो लास्ट एन्डिं जोब्बाय फाइनालि ना भिडिअआ बाय बाय जोंनिया भिडिअआ जोब्बाय फाइनालि दा जोंहा लान्चआव थांसै एसे गथ'फोरनो माबा मोनसे मेथाइ जाहोनानै जमा जानोसै ओमफ्राय जोंहा थांसै दा बिसोर थांग्रोजोब्बाय दा उन उन थांगासिनो दं थौदो बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय अके थेंक इउ बाय बाय